आं मोनदांनायाव देरहासारा न' डाउट मानसिफोरनाव सोरनावबा लोमजानाय सोरनावबा सारादाव सोरनावबा ओंखाम गोरलै माबा माबियाव गोदोनिफ्राय हाबबोबाय थायो होननानै बेखौनो राजनितिक बायदि खालामबाय थादोंमोन। रायजोफ्रा बुजियो खालि सोरबा एसे लोमजानायाव 1000 2000 सोरबा ओंखाम गोरलै जानाय सोरबा नांगोल जांख्रायाव 1000 2000 होनाया बेयो गावनि भट बेंकखौ आखाइ मुथियाव लानो दोननाय थाखायल'। खिन्थु माबायदि डेभेलप जानांगौ बे 17 बोसोर गाव सालायनायाव बाहाय सालाकारि समाजाव बेबायदि डेभेलप जानांगौ बायदि जायाखै। सालाकारि रायजो राजा हिसाबै आङो जोंहा इउपिपिएल गभर्नमेन्टआनो दाखागोनखौ नुहुरखानानै रावजोंबो फुलुरिया गोसो जानानै जानला मेला ओरै थाङा जानायखौ ज्राब दोननानै सरकारा दाखागोनखौ नुहुरखानानै रायजो राजाया बयबो इउपिपिएलखौनो जगदान होनांगौ आरो होफैनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय मिडियानि गेजेरजों। इउपिपिएल दोलो हिसाबै मोनफ्रोमबो गामियाव जोंनि लरेन्स इस्लारि सारा हाबगासिनो दङ। मोजां मेसेज पाब्लिकफ्रा बेखौनो पार्टिखौ चइस खालायनानै सारखौनो एनि हाव देरहा होगोन होननानै बयबो साखाफारा जाजोब्बाय। इउपिपिएल हिसाबै जोंनि सालाकारि समस्थियाव इस्लारि सार बायदि अलरेडि एमएलए खा मानसिखौ जोङो केन्डिडेट मोनदों जों साबायखर बावनांगोन। केन्डिडेट हिसाबै आरो मानसि हिसाबैबो मानसिया जेनुइनखाय जों लरेन्स इस्लारि सारखौनो चइस खालायनानै देरहानो थाखाय जानजि खाफ्राबाय आरो बे इस्लारि सारा देरहागोना 110% सियरखा। जिहेतु नोंथांमोननि बियाबाव सासे गोख्रों दैदेनगिरि दं इउपिपिएल दोलोनिफ्राय देरहासार बसुमतारी बिथाङाबो दा गोबां फोसावदिं मेलाव देरहागोननि खोथा बुंगासिनो दं। बिथांनि हालोदा दा माबायदि जाना दं? आं मोनदांनायाव देरहासारा न' डाउट मानसिफोरनाव सोरनावबा लोमजानाय सोरनावबा सारादाव सोरनावबा ओंखाम गोरलै माबा माबियाव गोदोनिफ्राय हाबबोबाय थायो होननानै बेखौनो राजनितिक बायदि खालामबाय थादोंमोन। रायजोफ्रा बुजियो खालि सोरबा एसे लोमजानायाव 1000 2000 सोरबा ओंखाम गोरलै जानाय सोरबा नांगोल जांख्रायाव 1000 2000 होनाया बेयो गावनि भट बेंकखौ आखाइ मुथियाव लानो दोननाय थाखायल'। खिन्थु माबायदि डेभेलप जानांगौ बे 17 बोसोर गाव सालायनायाव बाहाय सालाकारि समाजाव बेबायदि डेभेलप जानांगौ बायदि जायाखै। बे जोंनि जिजिएम जल जीवन मिशन दैया सालाकाथियाव 40-50 दं मोनदां दै गरसे मोनलोंबोआखै बे मावनायाव। बिनि थाखा फैसाखौ बिथाङा अलरेडि हारसिङै जाखो ना पार्टियानो जाखो। एगजामपोल होनांगौआथ' बहुद दङ। देरहासारनि कयेकथा भुल मावबोनाय बिनि खामानि जानांगौ बायदिया मोनफ्रोमबो जायाखै। आं देरहासारनि कयेकथा भुलफोरखौ बुंनांगौबा गोलाव जागोन आं बिसिम बुंबाय आरो। जिहेतु सालाकाथि बियाबनि रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानो नोंथाङा दा? सालाकाथि रायजो राजा हिसाबै आङो जोंहा इउपिपिएल गभर्नमेन्टआनो दाखागोनखौ नुहुरखानानै रावजोंबो फुलुरिया गोसो जानानै जानला मेला ओरै थाङा जानायखौ ज्राब दोननानै सरकारा दाखागोनखौ नुहुरखानानै रायजो राजाया बयबो इउपिपिएलखौनो जगदान होनांगौ आरो होफैनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय मिडियानि गेजेरजों बेनो।